Friends, welcome to Nursery Education Channel. दिनै जों सावरायगोन सोंनाय बिदां 1.4 आव थानाय गासैबो कुइसननि एन्सारखौ। दिनैनि जोंनि बे भिडिअआ पार्ट 9 जागोन। जायफोरा पार्ट 1 निफ्राय 8 सिम नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरै खावलायो। जों पार्ट 8 आव सावरायदोंमोन रानजोबथायै अनजिमाफोरखौ बोरैहाय फोरमान खालामनांगौ। ओके, आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै। ओके, होमबा जों दिनै सावरायनोसै। लेट्स गो। नाय, बेखौ सावरायनो सिगां मोनसे बाथ्रा गोसो लाखिनो मोजां, माने मा जोंनियाव दशमिक फरायनाया जोंनिया रानजोबथाहैनाय दोङो आरो मोनसे दोङो रानजोबथाहैयि एबा जावलेफिननाय। रानजोबथाहैनाय दशमिक फरायनाया बोरै जोंनिया जेरै हमबाय 0.24 बेयो जोंनिया जोबथाहैनाय आरो नै बेबो 2.34 बेबो जोबथाहैनाय। नाथाय जोंनिया 4.21 ... बे जोंनिया जोबथाहैयाखै। ओके, थिग बेबायदिनो 2.31 बेबो जोंनिया जोबथाहैयाखै। ओके, बेबो जोंनिया जोबथाहैयाखै। थिग बेबायदिनो 2.23 बेखौ सायाव बार होबा बेबो रिपिटिं जोंनिया जोबथाहैयाखै। अब्ला बेफोर जोंनिया जोबथाहैयि एबा जावलेफिननाय आरो बेयो जोंनिया जोबथाहैनाय दशमिक फरायनाया। ओके, आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। ओके, अब्ला नायनोसै जोङो दिनै नैसोर मोननै बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां। जोंफोर बे मोननै बाथ्राखौ मिथिबासो जोङो नै हमना लाबाय 5/4 बेयो जोंनिया जोबथाहैनाय ना जोबथाहैयि बेखौ जों मिथिगोन। बेसोर मोननै बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां ओंखायनोथ'। ओके, नायनि होमबा से नाम्बाराव मा दोङो हमबाय x p/q आ मोनसे रानजोबथा अनजिमा जाहाथे q नि रोदा सानजाबगिरि बिजिरनाया twice 2n × 5m महरनि, जेराव n फोरा लाथिख' नङि रग' अनजिमा, अब्ला x आ मोनसे दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैयो। अब्ला जोंनिया अनजिमाखौ जुदि p/q नि फर्माव होनाय थायोब्ला आरो q नि सानजाबगिरि बिजिरनायाव जोंनिया 2 × 5 नि फर्म जायोबा बेयाव पावारा m होबाय, इयाव m होबाय। n माने मा, जायखिजाया 2 नि पावारा 1 बो जानो हायो, 3 बो जानो हागौ, 2 बो जानो, जिखुनु आरो 5 नि पावाराबो 1 जानो हागौ, 2 जानो हागौ, 3 जानो हागौ, नाथाय लाथिख' जानो मोना। ओके, अब्ला जोंनि मा होनो q नि फर्मा जुदि 2 × 5 नि फर्माव थायोब्ला अब्ला बेयो जोंनिया जोबथाहैनाय जागोन ना। q माने मा होनो बेखौ रानग्रा एबा जोङो रानग्रा एबा जब होनो बेखौ सिंनिखौ। ओके, रानग्रा एबा जब, सानिखौ मा होनो फान एबा रानजाग्रा। ओके, थिग बेबादिनो 2 नाम्बाराव मा होनो जोंहा हमबाय x = p/q आ मोनसे रानजोबथा अनजिमा जाहाथे q नि रोदा सानजाबगिरि बिजिरनाया 2n × 5m महरनि नङा होनदैयाव नङा, जेराव nm आ लाथिख' नङि रग' अनजिमा, अब्ला x आ मोनसे दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैयि रोङि एबा जावलेफिननाय। माने मा होनदों जोंनिया बेयाव एबार जुदि q नि फर्मा माने q नि सानजाबगिरि बिजिरनायाव जोंनिया 2n × 5m थायाबा, फर्मनि नङाबा, बेयो जोंनिया जोबथाहै रोङि एबा जावलेफिननायनो। ओके, थिग बेबायदिनो एग्जाम्पल होनि आं, एग्जाम्पल होबा बुजिगोन। जावलेफिननाया ओरै जागोन जोंनिया 23 खौनो हमबाय दे, सिङाव मा थागोन जोंनिया 2 × 5 बे जोंनिया मा जागोन 2 × 5 नि फर्माव दोङो, अब्ला बेयो जोबथाहैनाय। थिग बेबायदिनो 2 × 7 बेथ' 2 × 5 नि महराव गैया, अब्ला बेयो जोंनिया मा जावलेफिननाय एबा जोबथाहै रोङि। ओके, आइ होप नोंसोर बेखौ बुजिजानांगौ। आरो एग्जाम्पल लाबावनि जों मोनसे, बेखौलाय नैलाय जोंनिया नैबो जोबथाहैनाय जागोन 23 2 × 3 बेबो जोबथाहैनाय जागोन। ओके, मानोना जोंनि बेयाव 5 खौ इन्टु बानायना होनो हागोन, होमबानिया सायावबो 5 इन्टु बानायना होनो हागोन ना। ओके, थिग बेबायदिनो 21 5 बेबो जोबथाहैनाय जागोन। बेयावबो जोंनिया नै माबोरै जोबथाहैनाय जागोन ना, इयावबो 2 इन्टु बानायनो हायो, सिङावबो 2 इन्टु बानायनो हायो ना, बेखायनो जोबथाहैनाय बेबो। ओके, आइ होप नोंसोर बेखौ बुजिजानांगौ। अके, आरो नै इखौबो नाय, बेयावबो आरो जुदि 2 नि पावारखौ 3 होना होबाबो बेयो जोबथाहैनाय। ओके, थिगानो। ओके, अब्ला नायनि जोङो एग्जाम्पलनि दारै बांसिन बुजिगोन। बेसोर मोननैखौ गोसोआव लाखि। q नि सानजाबगिरि बिजिरनाय फर्मा जुदि 2n × 5m महरनि बा जोंनिया जोबथाहैनाय जायो, आरो 2n × 5m महरनि नङाबा इयो जोबथाहै रोङि एबा जावलेफिननाय। ओके,
अब्ला नायनि जों एग्जाम्पलनि बे नोंसोरनि सोंनाय बिदां 7.4 आव दोङो माने नोंसोरनि थाखो 10 नि सानखान्थि बिजाबनि 7.4 आव दोङो बेयो सोंनाय बिदांनि ओके बा 1 नाम्बारखौ नायनि जोंनिया मा बेयाव इखोन बानायनो गोलाव राननायखौ नंगुबै मावफुङा जासे गाहायाव होनाय रानजोबथा अनजिमाफोरा मोनसे रानजोबथाहैनाय दशमिक फरायनाय थागोन एबा जोबथाहैरोङि जावलायफिननाय दशमिक फरायनाय थागोन बुंथि माने बेयाव होनायखौ जोंना मा जोबथाहैनायनि गोनां इसिन दशमिक फरायनाय बेखौ नायनो होदो ओके जोबथाहैनाया मामोन जोंनिया सिङाव 2 into 5 नि फर्म जानांगोन सिङाव आरो जोबथाहैया 2 into 5 नि महर जानो मोननाय नङा ओके अब्ला जोबथाहैया इखो ओके जों 1 नाम्बारनिखौ नायनि 13 divided by 3125 ओके बेखौ बानायनो जोङो 1 number solution 13 divided by 3125 दा नै सिंनिखौ जों जबखौ सेफायनांगोन अबा 3125 खौ सेफायदों नोंसोरो मा मोनगोन ओके जों सेफायनि 3125 खौ सेफाय बे 2 दो थाङा 2 दो थाङा 3 दोलाय 3 दोबो थाङा होमबा 5 दो थांगोन बियो 5 into 6 30 30 बा 31 निफ्राय 30 थांबा 1 थाबाय 1 दो 2 दो 12 होमबा 5 into 2 10 12 निफ्राय 10 थांबा 2 2 दो 5 दो 25 होमबा 5 into 5 25 ओके आई होप नोंसोर बिदि सानजाब राननायखौ रोंखागो जानांगौ ओके रोङाखैबा आगोलनि भिडिअ नाय सिगांफोरनि भिडिअ आं बुजायना होखादों मोजाङैनो ओके नायदो दा होमबा 5 into 1 5 5 into 2 10 5 into 5 25 ओके 5 into 2 10 25 थाबा 5 into 5 25 इखौ 5 into बेसां 5 ओमफ्राय 25 5 आखैथ' दोंनाय 1 2 3 4 5 5 नि पावारा 5 जासिगोन बा 5 to the power 5 13 अब्ला नै जोंनिया मानि बेयो फर्मा जोंनिया 2 into 5 नि फर्माव जाहैबाय ओके अब्ला बेखौ जों ओरैबो लिरनो हाबावो नाय बोरै लिरनो हायो 2 to the power 5 into 5 to the power 5 okay बेयाव मा लिरनांगोन माने 2 to the power 5 into 13 अब्लासो बिदि समान जाफिनगोन बिखौ 2 to the power 5 खौ जुदि दानलायलायबासो बिदि समान जाफिनगोन ना अब्ला बिदि लिरनो हाबाय जों अब्ला जों बेयाव लिरनो हासिगोन मा लिरनाय मडेला इदिनो बेयाव रानग्रा सिंनिखौ मा होनो रानग्रा एबा जब रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाय रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया 2 to the power n 5 to the power m महरनि ओके बेखायनो लिरसिगोन बेखायनो मामोन जोंनिया 13 divided by 3125 आ दशमिक फरायनाय दङ दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैनाय एबा थुंगेहैनाय ओके अब्ला जाबाय जोंना जाय जोबथाहैनाय एबा थुंगेहैनाय बिदि लिरबानो जाबाय मा होनदों जोंनिया बेयाव नै बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया 2 to the power n 5 to the power m महरनि बेखायनो 13 divided by 3125 आ दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैनाय जों बुंखादोंमोन ना आगोलाव नै फार्स्टआवनो बुंखादोंमोन 2 to the power n into 5 to the power m महरनि जायोबा जोंनिया जोबथाहैनाय अब्ला बेयो जोंनिया जोबथाहैनाय जासिगोन ओके नेक्स्ट नायनि जोङो नेक्स्ट 2 नाम्बारनिखौ नायनि 17 by 8 2 नाम्बाराव मा दं जोंनिया
17/8 ओके बेखौ बानायनि होमबा टू नंबर निखौ बानायनि solution 17/8 8 खौथ' सेफायनो हाखायो जोंनिया मा 2 नि पावारा 3 जाखायो 17 अब्ला जों बेखौबो लिरनो हायो ना 2 नि पावारा 3 17 into 5 नि पावाराबो 3 लिरनो हायो 5 नि पावाराबो 3 लिरनो हायो ओके अब्ला जोङो बेखौ 5 नि पावार 3 यो लिरनायाबो सेम होमबा बेखायनो बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया 2 to the power n 5 to the power m महरनि बेखायनो 17 divided by 8 आ दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैनाय ओके लिरनाय मडेला बिदिनो आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ ओके अब्ला जों नायनि नेक्स्ट नम्बरखौ मा नायनि नेक्स्ट नम्बराव मा होनाय दोङो 64/455 64 divided by 455 ओके 64 divided by 455 को नायदो 455 को सेफायबा बोरै मोनो जों नायदो बेयाव सेफायनि जोंहा सिङाव 2 थाङा 5 खालामनो नायदों 5 into 9 45 5 into 1 5 थांलाय 7 थांगोन 7 into 1 7 21 by 7 into 5 into 7 into 13 ओके into 7 into 13 सेव 64 दा 64 5 दो थांदों थाङा 7 देलाय 7 दो थाङा 13 देलाय 13 दोबो थाङा अब्ला जोंनिया बेयो मा अब्ला बेयाव जों लिरनो हासिगोन बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया twice to the power n 5 to the power m महरनि नङा बेखायनो 64 divided by 455 आ दशमिक फुवारनाय दङ जाय जोबथाहैरोङि एबा जावलेफिननाय ओके एब्ला जावलेफिननाय जागोन बे जोबथाहैनाय नङा बेनि दशमिक फरायनाया जोंनिया जोबथाहैनाय नङा जावलेफिननाय जागोन ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ माने जोबथाहैया जोंनिया 2 to the power n एबा 5 to the power m महरनि नङाब्ला बेयो जोबथाहैनाय जाया जोंनिया ओके बाट नेक्स्टआव मा बेसां दङ जों नाय नेक्स्ट नम्बराव बेसां नेक्स्ट बेसां 15 divided by 1600 ओके बेखौ नोंसोर बानाय ओके बाकिखौ बानायजोब नोंसोरो ओके आं नैखौ 6 नम्बरनिखौ 6 नम्बराव मा दङ नै 6 नम्बराव मा दङ नै 23 divided by 3 into 3 to the power 3 2 to the power 3 5 to the power 2 बेबो जोंनिया जोबथाहैनाय जागोन मानो होनबा जोंनिया नै बेयावनो मिथिखाबाय 2 to the power n 5 to the power m महरनिखा जोंनिया अब्ला बेयो जोंनिया जोबथाहैबाय अब्ला बेयाव बोरै लिरनांगोन बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया 2 to the power n 5 to the power m महरनि बेखायनो 23 divided by 2 to the power 3 5 to the power 2 आ जोंनिया दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैनाय एबा थुंगेनाय जागोन ओके नेक्स्ट बेबायदिनो 7 नम्बरनिखौ नाय
7 नाम्बाराव मा होनाय दङ 7 नाम्बाराव मा होनाय दङ जोंनिया नाय 129 divided by 2 to the power 2 5 to the power 7 7 to the power 5 बेयाव जोंनिया नै 2 to the power n 5 to the power m महरनि नङा मानोना जोंनिया 7 बो दंदेरबावो इनटु 7 आ मादो दानजागोन नामा नै बेयाव जाना दं नै 2 to the power n 5 to the power m 7 to the power मायबा मोनसे इयाव ओके बे बिदि जाना दङ अब्ला बिदि महरनिथ' नङा नै 7 थादेरबायना अब्ला बे जोंनिया थुंगे हैनाय नङा ओके बे थुंगे हैनाय नङा बे जोंनिया थुंगे हैनाय नङा ओके नेक्स्ट मा दं जोंनिया नै 6 divided by 15 बेखौ बानायनि 6 divided by 15 को बानायनि ऐसा नंबर दिया 8 नि 6 divided by 15 बेखौ सेफायनो हायो सानिखौबो जों सेफायनो हायो 2 into 3 सिंनिखौबो सेफायनो हायो 3 into 5 ओके 3 दो 3 कैंसिल थांबा मा जागोन 2 divided by 5 ओके अब्ला इबो जोंनिया थुंगे हैनाय जासिगोन मानो होनबा नै बेयाव into 2 बानायनो हायो सेयाव into 2 बानायनो हायो ओरै बानायनो हायो ना 2 इदिमोना into 2 into 2 इदि बानायनो हायो अब्ला बे जोंनिया बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाय आ 2 to the power n 5 to the power m महरनि बेखायनो 6 divided by 15 आ दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैनाय बे जोंनिया जोबथाहैनाय जागोन एबा थुंगेनाय जागोन ओके बे जोंनिया जोबथाहैनाय एबा थुंगेनाय जागोन आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ ओके नेक्स्ट को नायनि जों नेक्स्टआव मा होनाय दङ नेक्स्टआव मा होनाय दङ बे जाबाय जोंनिया 8 नम्बरनिया जाबाय बेयो थुंगेहैनाय आरो 9 नम्बरनिखौ नाय 9 नम्बरनिखौ नाय जोंनिया मा दङ बेयाव 9 नम्बराव दङ 35 divided by 50 ओके बेखौ बानायनानै बेयावनो 35 divided by 50 50 को सेफायबा बोरै जायो जोंनिया 35 50 को सेफायदो 50 को सेफायनि to the 25 ओके ओके 5 to 5 5 to 5 ओके 2 into 5 into 5 ओके अब्ला जों बेयाव नाय 2 नि पावारा बेनो 1 5 नि पावारा 2 अ बेबो जोंनिया नै बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया 2 to the power n 5 to the power m महरनि बेखायनो 35 divided by 50 आ दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैनाय इयाव थुंगेहैनाय जागोन बे थुंगेहैनाय एबार नायनि जों 10 नम्बरनिखौ ओके बे थुंगेहैनाय जागोन जोंनिया 9 नम्बरनिया एबार 10 नम्बराव मा दङ जोंनिया नाय 77 divided by 2 110 ओके बेखौ बानायनि 77 divided by 2 110 10 solution 77 divided by 210 बेखौ जों बानायनि नायनि 210 को नाय सेफाय बे मा थाङो 3 दो थाङो ना 3 दो 70 ओके 70 मा थाङो 7 थाङो 2 दो थाङो 2 दो 35 ओके 35 मा थाङो 5 दो 7 ओके मा मोनखो 2 into 3 into 5 into 7 ओके बे मोनबाय जों 2 into 3 into 5 into 7 सायाव मा मोनगोन जों 7 into 11 सेफायबानो ना अब्ला जोंनिया 7 7 कैंसिल थांबाय मा थागोन सिङाव 2 into 3 into 5 सायाव मा थागोन 11 अब्ला बेयो जोंनिया बेनि जोंनिया मा होनो बेनि रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया जोंनिया 2 to the power n 5 to the power m महरनि नङा नै बेयाव 3 दंदेरना बे होमबा जोंनिया बिदि महरनि नङा अब्ला बेयाव लिरनांसिगोन बेयाव रानग्रानि सानजाबगिरि बिजिरनाया 2 to the power n 5 to the power m महरनि नङा
बेखायनो 77 divided by 210 आ दशमिक फरायनाय दङ जाय जोबथाहैया थुंगेहैनाय जानाय नङा बेनिया जोबथाहैनाय नङा ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिजोबदों जानांगौ ओके अब्ला जों नेक्स्ट कुइसनखौ नायनि होमवर्क थाबाय नोंसोरनिया नैयो 5 नम्बरनि होमवर्क थाबाय आरो नोंसोरनि बे होमवर्क थाबाय सब सेम एखे गोजा मेट्रिक आनजादाव नोंसोरनिया बोरै फैगोन कुइसना बियो कुइसना ओरै फैनो हानाय गाहायाव होनाय अनजिमाफोरा बबे गाहायाव होनाय अनजिमाफोरनि बबेयो थुंगेहैनाय एबा बबेयो थुंगेहैयाखै बिदि होननो हानाय एबा नङाबा गाहायाव होनाय अनजिमाफोरनि दशमिक फरायनाया बबे जोबथाहैनाय एबा ओरैबो होननो हागौ गाहायाव होनाय अनजिमाफोरनि दशमिक फरायनाया जोबथाहैया बबेयो बिदिबो होननानै ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ नेक्स्टखौ नायनि जों नेक्स्ट कुइसना मा होनाय दङ नैनो जोंनिया मेइन कनसेप्टआ बेनो माने पि बाय किउनि फर्माव पि बाय किउखौ जुदि अनजिमा माबा मोनसे अनजिमा होनना हमना लायोबा माने किउनि फर्मा जुदि 2 to the power n 5 to the power m महरनिबा बेयो जोबथाहैनाय आरो 2 to the power n एबा 5 to the power m महरनिबा बेयो जोबथाहैयो ओके नेक्स्ट कुइसना मा दं जोंनिया गोजौनि नेक्स्टआव मा दङ गोजौनि सोंनाय सेआव बै रानजोबथा अनजिमाफोरनि दशमिक फरायनायखौ लिर जाहाथे जायहा जोबथाहैनाय दशमिक फरायनाय दङ ओके मा दशमिक फरायनायखौ लिरनो होबाय जोङो बिसोरनिखौ माने जाय जोबथाहैदोंमोन जोबथाहैनाया जोंनिया अबेमोन आं जोबथाहैनायखौ सिनायनि बेबो जोंनिया जोबथाहैदोंमोन बेबो थुंगेहैदोंमोन ओमफ्राय 3 नाम्बारनिया जोंनिया जोबथायाखै 4 नाम्बारनियाबो जोबथाहैनाय जागोन जोंनिया आरो बेबो जोंनिया जोबथाहै 29 divided by 343 बे जोंनिया जोबथाहैनाय जानाय नङा ओके जोबथाहैनायखौ सिनायनि बेबो जोबथाहैनाय आरो बेबो जोबथायाखै आरो बेबो जोबथाहैनाय आरो बेबो जोबथाहैनाय जोंनिया आरो 10 नाम्बारा जोबथाहैया जोंनिया ओके खैथा जोबथाहैखो 1 2 3 4 5 6टा ओके बे 6टाया जोंनिया जोबथाहैनाय अब्ला दा बेयाव मा होनदों जाय जोबथाहैनाय बिसोरनि दशमिक फरायनायखौ लिरनो होदो होमबा 1 नाम्बारनिखौ लिरनि जोंफोर 1 नाम्बारनिखौ लिरग्रोनायनि एबार 2 नाम्बारनि दै 2 नाम्बारनि जाय जोबथाहैनाय बेखौ लिरना दोन नालाय 1 नाम्बारनियाबो जोबथाहैनाय नालाय 1 नाम्बारनि दशमिक फरायनायखौ लिरनि जोंफोर ओके 1 नाम्बाराव मा दङ 13 divided by 3125 13 divided by 3125 बेखौ जोङो बिदि राननो गोनांथि गैया ओके 3125 बिदि गोलाव राननो गोनांथि गैया बिदि रानबा जोंनिया टाइम वेस्ट जागोन ओके आरो बिदि रानबा जोंनिया टान जानोबो हानाय खायसेया बुजि हानायबो नङा जानो हानाय बेखौ ओके गोमोलायबाय ना 2 नाम्बारनि 1 खौ बानायनो 1आ थुंगेहैनाय नालाय 13 divided by 3125 ओके दय सेफाइबा बेसेबां मोन्दोंमोन जोंनिया बेखौ सिंनिखौ 3125 आ सेफाइबा बोरै मोन्दोंमोन 5 to the power 5 मोन्दोंमोन ओके आरो बेखौ बोरै लिरनो हायो जोङो बेखौ जोङो ओरैबादि लिरबावनो हायो नै 2 to the power 5 बे पावारखौ समान लादो होमबानिया सानजाबनो मोजां जागोन इयाव 2 to the power 5 into 13 divided by into 5 to the power 5 ओके बिदिनो मोनफिनगोन बेखौ बिदि फर्माव लिरनो हायो बेनिफ्राय जों बिदि फर्माव लिरनो हायो मानो होनबा इसोर मोननैखौ जुदि दानफिनबा बिदिनो जाफिनगोन ओके अब्ला नाय अब्ला बेनिफ्राय जों मा मोनो ओके सानजाबजोबदो बेखौ नै 2 into 5 बेसेबां जायो जोंनिया 10 नि पावारा 5 जागोन जोंनिया ओके मा जागोन बेयाव 10 नि पावारा 5 जासिगोन सायाव मा दं जोंनिया 2 नि पावारा 5 बा बेसेबां जायो जोंनिया नै आं लिरनानै 2 नि पावारा 5 बा जोंनिया मा जायो 2 into 2 into 2 into 2 1 2 3 4 5 2 खौ खेबबा सानजाबनांगोन ओके होमबा 2 into 2 बेसेबां खैथा 5 जागोन जायाखै 1 2 1 2 3 4 5 ओके 5 जाबाय ना सानजाबदो 2 into 2 4 4 into 2 8 8 into 2 16 16 into 2 32 ओके 32 जाबाय होमबा जोंनिया 32 2 नि पावारा 5 बा 32 into 13 सानजाबदो
बेखौ सानजाब 32 into 13 खौ सानजाबदो 32 into 13 सानजाबा बेसेबां 3 into 2 6 3 into 2 9 सानजाबावबा बेसेबां 22 बे 3 दाजाबा बेसेबां जागोन 61416 ओके दाजाबजोबा जोंनिया 416 जागोन बेयो अब्ला जों बेसेबांखौ समान सिनायनो हायो 416 सिङाव बेसेबां 10 नि पावारा 5 ओके होमबा लाथिख'आ 5 जागोन 1 2 3 मोजां लिरनि 1 2 3 4 5 ओके 1 2 3 4 5 अब्ला बेखौ दशमिक फर्मआव लिरबा बोरै जागोन दशमिकआ मोनबा नखरनि उनाव जागोन नायग्रायाव 4 1 6 खौ लिरगोन दशमिकआ खैथा नखरनि उनाव जागोन मोनबा नखर मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा अब्ला जोंनिया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा लाथिख' होदेरनांगोन अब्ला जागोन दशमिक होबाय ओके बेनो जोंनि एन्सारा बेनो ओके माने लिरनो हागोन बेखौनो लिरफिन मोजाङै लिरनि लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 4 से 6 दशमिकआ मोनबा नखरनि उनाव जागोन जायाखै नाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ओके अब्ला जोंनि एन्सारा बेनो दशमिक फरायनाया फार्स्टनि दशमिक सेकेन्डनिखौ नायनि एबार बे 2 नाम्बारनिसो दै बे 2 नाम्बारनि एन्सार माने 2 गोजौआव होन्दों नालाय गोजौआव सोंनाय सेयाव बै रानजोबथा अनजिमाफोरनि दशमिक फरायनायखौ लिरहोदों नालाय होमबा जोंनिया 2 नाम्बारनियाबो 2 नाम्बारनियाबो दशमिक फरायनाया जोबथा होयो अब्ला बेनिखौबो दशमिक फरायनाय जोंबो जोबथा हैनायनिखौ दशमिक फरायनायखौ लिरनो दं अब्ला जोंनिया 2 नाम्बारा मा दङ 17/8 2 नाम्बारा मा दं जोंनिया 17/8 ओके अब्ला जों बेखौ बोरै लिरनो हागोन 2 नि पावारा 3 मोन 17 आरो बेखौबो लिरनो हायो जों मानो जों 10 नि फर्मआव लिरदो 10 नि फर्मआव लिरबा जों डाइरेक्ट दशमिक होनो हाखायो नालाय बेखौनो लिरदो ओके 2 नि पावार 3 17 into 5 नि 4 खौ 3 होनो हागोन समान पावारदो सानजाबना हो सिङाव जि सानजाबदो बेखौनो सानजाबदो ओके सानजाबा जोंनिया मा जायो सिंनिया 10 नि पावारा 3 जाखागोन ओके 2 into 5 माबा जायो नालाय 2 into 5 10 जायो नालाय 3 पावारा 3 अब्ला जोंनिया मा 17 into 5 to the power 3 5 to the power 3 आ बेसेबां जायो जोंनिया नाय 5 into 5 into 5 5 खौ मोनथाम सानजाबनांगोन अब्ला 5 into 5 बेसेबां 25 into 5 बेसेबां जायो जोंनिया 25 into 5 बेसेबां जायो जोंनिया सानजाबदो बा सानजाबा 25 नि बाहागो थांबाय नै बा सानजाबा 10 125 जायो ओके अब्ला 125 जासिगोन बेयो 17 सानजाब 125 दा 125 खौ 17 सानजाब 125 खौ 17 सानजाबलाय जों बा 7 सानजाब 5 35 नि 5 35 नि 5 थांबाय 7 सानजाब 2 14 14 दो 3 दो 14 दो 3 दो 17 नि 7 आखा थांबाय 1 7 सानजाब 1 7 7 दो 8 7 सानजाब 35 नि 5 आखा थांबाय 3 7 सानजाब 2 14 15 16 17 7 आखा थांबाय 1 सानजाब 5 1 सानजाब 2 2 1 सानजाब 1 ओमफ्राय बेखौ दाजाजोबदो 5 बेसेबां बियो 12 नि 2 आखा थांबाय 1 1 नि 1 आखा थांबाय 2 1 2 5 ओके 2 1 2 5 मोनबाय जों सानिखौ बेसेबां 2 1 2 5 बेखौ लिरना हो मामोनखौ 2 1 2 बा सिंनियाथ' जोंनिया दशमिक 10 आ खैथा जागोन लाथिख' 10 नि पावार 3 ना लाथिख'आ मोनथाम जासिगोन 1 2 3 3 ओके अब्ला बेखौ दशमिकआव लिरदो नोङो फार्स्टआव लिरगोन 2 1 2 5 दशमिकआ खैथा नखरनि उनाव जागोन खैथा मोनसे मोननै मोनथाम लाथिख'आ मोनथाम नालाय मोनथाम नखरनि उनाव जसिगोन बेयाव 1 थाबासो दै बेखौ नोंसोर मिथिखायो जानांगौ जुदि बेयाव 10 नि फर्मआव थायोबा सिङाव 10 नि फर्मआव थायोबा लाथिख'आ खैथा दङ दशमिकखौ बैनि सिगाङाव 8टानि सिगाङाव फज'ना होबानो जायो जोंनिया होमबा दशमिकआ खैथा मोनथामनि नखरनि उनाव जगोन मोनसे मोननै मोनथाम होमबा नैयाव जसिगोन दशमिकआ
ओके मा जाखो होमबा जोंनिया 2.125 ओके एन्सारा बेनो जोंनिया आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ ओके बुजियाखै भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय नायफिन ओके आरो जोंनिया अबे रानजोबथामोन जोंनिया 4 नाम्बारनियाबोमोन ओमफ्राय 6 नाम्बारनिखौ बानायनो जों एबार 6 नाम्बाराव 23 डिभाइडेड बाय 2 3 2 to the power 3 5 into 4 5 to the power 2 okay madam 6 number no 23 divided by 2 to the power 3 2 to the power 3 5 to the power 2 equals power को समान खालामना ला 23 2 to the power 3 into 5 नि power को 3 बानायनांगोन ना अब्ला सिङाव मोनसे सानजाबदेरनांगोन नालाय 5 अब्ला बेयाव 5 सानजाबदो बेखौ बुजिना बुजियाखै नोंसोरो बेखौ नाय बुजियाखै नायफिन खेबसे मोजां पार्सेन्टनिफ्राय लिरना होनि बे 5 नि पावाराथ' जोंनिया मा दोङो 2 दों नालाय मा सानजाबनांगोन 3 बानायनो थाखाय 5 नि पावारखौबो बेयाव 5 सानजाबदेरनांगोन अब्ला बे सायावबो 5 सानजाबना हो ओके अब्ला बेनिफ्राय जों मोनो मा 2 नि पावारा 3 into 5 नि पावाराबो 3 मोनबाय ओके अब्ला जोंनिया नै 23 डिवाइड into 5 बेसेबां जायो 23 into 5 बेसेबां जायो जोंनिया into बानायबा 5 into 3 15 नि 5 1 थाबाय 5 into 5 10 11 115 ओके 115 जायो जोंनिया 115 दा बेखौनो लिरनो हासिगोन जों मा 115 डिवाइड बाय 2 into 5 बेसेबां 10 नि पावारा 3 नालाय 10 नि पावारा 3 बा जोंना लाथिख' खैथा जागोन मोनथाम 1 2 3 दायो मोनथाम नखरनि उनाव जसिगोन दशमिकआ अबा जोंनिया 115 खैथा नखरनि उनाव जागोन मोनथाम लाथिख' मोनथाम दं नालाय मोनसे मोननै मोनथाम अब्ला बेयाव जसिगोन दशमिकआ लाथिख' दशमिक 115 ओमफ्राय एन्सारा बेनो जोंनिया 6 नाम्बारनिया ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ ओके आरो नेक्स्टआव मा दं जोंनिया नाय नेक्स्ट एबार 8 नाम्बारनियाबो जोंनिया रानजोबथाय 8 नाम्बाराबो जोंनिया मामोन जोंनिया दशमिक फरायनाया जोबथायनाय आरो 9 नाम्बारनिया अबाव 9 नाम्बारनिखौ बानायनो जों 35 डिवाइड बाय 50 बेखौ बानायबावनि लास्ट 9 नाम्बारनिखौ 9 नाम्बारनिखौ बानायनो जों 35 डिवाइडेड बाय 50 बेबायदिमोन जोंनिया 35 बेबायदिमोन 2 into 5 to the power 2 मोन ओके आरो बेखौ जोङो लांदो दानिया 2 नि पावारखौबो जोङो खेबसेनो बानायना खानसै एबार 2 नि पावारखौ 2 बानायबा जों 2 मोनसे सानजाबना होदेरनांगोन ना अब्ला बेयावबो 2 मोनसे सानजाबनांगोन सायावबो अब्ला जोंनिया नाय 2 to the power 2 into 5 बेसेबां 10 आरो पावारा 2 नालाय लाथिख' मोननै होमबा 100 जासिगोन बेयाव सानिया 2 into 35 माने बेसेबां जायो जोंनिया 70 ओके दशमिकआ मोननै नखरनि उनाव जागोन अब्ला जोंनिया मा 70 दंखायो नालाय दशमिकआ मोनसे मोननै बेयाव जसिगोन दशमिक नखरनैनि उनाव लाथिख' दशमिक 7 लाथिख' एबा ओरैबो लिरनो हायो लाथिख' दशमिक 7 दशमिकनि उनाव लाथिख' लिराबाबो जायो ओके बेनो जोंनि एन्सारा आई होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ ओके बुजियाखैबा भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय नायफिन आरो अब्लानो बुजिगोन आरो जायफोरा मोजाङै बुजियाखै बिसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हर जाहाथे बुजियाखै होननानै जाहाथे आं बिसोरनि कमेन्टखौ मोनोबा फिन बेखौ फोरमायफिनगोन ओके बुजायफिनगोन आरो बियो मेट्रिक आनजादाव मोनसे फैखायो अपसनेल सिस्टेमनि फैयो बेयाव बोरै फैयो मेट्रिकआव गाहायाव होनाय अनजिमाफोरनि दशमिक फरायनाया बबे अनजिमानि दशमिक फरायनाया जोबथाहैनाय एबा ओरैबो फैनो हागौ गाहायाव होनाय अनजिमाफोरनि दशमिक फरायनाया जोबथाहैयि अनजिमाया बबे बिदि फैनो हागौ ओके अब्ला नोंसोर भिडिअखौ फार्स्टनिफ्राय नायफिन अब्लानो बुजिगोन जुदि बुजियाखैबा आरो जायफोरा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ माखारैनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसनफ्रा नोंसोरनिसिम सौहैयो
अके दिनैनि थाखाय बेखिनियानो आरो नेक्स्ट आरो बे जोंनिया बेनिफ्राय जोंनिया चेप्टार 1आ जोब्बाय सानखान्थिनि चेप्टार 1आ जोब्बाय जोंनिया माने नंगुबै अनजिमाफोरा जोंनिया बेखिनियावनो जोब्बाय अके बे चेप्टार नेक्स्ट जों सावरायगोन मा फुमसुनि बागै सावरायगोन जोङो आखान्थि 3नि बागै अके नेक्स्ट जों सावरायगोन फुमसु अके थेंक इउ आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम अके थेंक इउ नेक्स्ट क्लासाव मोनसिगोन अके थेंक इउ